हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों बिसायख'थि फोसावदिङोना ट्रेनजों बिसायख'थि फोसावदिङो बिथांनि बाथ्रा बिथाङा हायि खामानियानो गैया। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनाव सोंलु खालामदोंमोन जे खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन जे हाग्रामा महिलारिया फैगौ बिसायख'थि एबा जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथाङा हेलिकप्टार बे समाव बिरहोगोन होननानै सोंलु खालामदोंमोन एबा सोंथि खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे हेलिकप्टारबो बिथाङा बिरहोनो हागौ ट्रेनबो बिथाङा लाबोनो हागौ बिथाङा हायि खामानियानो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा अजद खालामदों जे बावैसो सान सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जे गावनि जाखिनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरखौ देरहायोब्ला बे समाव आर'नाइ गानहोगोन आरो जेनोब्ला बे समाव बिथांमोननो सेन्देलनि माला गानहोगोन होननानैबो बिथाङा बिबुंथि लाखिबाय मानोना बिथाङा मावनो हायि खामानियानो गैया बिथाङा गावनि दैदेनगिरिफोरखौ गावनि जाखिनि मददगिरिफोर दं बे मददगिरिफोरखौबो बे समाव सेन्देलनि माला गानहोनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारबो बिरहोनो हागौ ट्रेनबो बिथाङा लाबोनो हागौ बासबो बिथाङा लाबोनो हागौ बिथाङा मावनो हायै एबा जायखिजाया खामानिखौनो मावनो हायै गैया मानोना बे समाव गावनि दैदेनगिरि गावनि मददगिरिफोरखौबो सेन्देलनि माला गानहोगोन होननानै बुंखांबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव नाथाय बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ मान एबा सन्मान होयि नङा दैदेनगिरिफोरखौ जों मानियो आरो दैदेनगिरिफोरखौ जों बिदा फंबाय बायदि बे समाव सोलियो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरोबाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जा समनिफ्राय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सेन्देलनि माला गानहोगोन होननानै बुंदोंमोन आरो बै समनिफ्राय बिथाङा निमाहाबो बियाखै रायजो राजाफोरनाव निमाहा बियाखै गावनि दैदेनगिरिफोरनाव बिथाङा निमाहाबो बियाखै होननानै बाथ्रा बुंथिदों जायनि थाखायनो गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनायखौ नुनो मोन्दों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हेलिकप्टार आने ट्रेन आनी थाকক इटु तेखेतेतो सब पारे हाग्रामा महिलारि डांगरिया नरा की काम আছে সিদিনাটো নিজৰ দলৰ মানুহবিলাকক কৈ দিলে ইলেকশ্যন নিজিকিলে সবকো মানে চেণ্ডেল মালা দিম বুলি চ' নিজৰ দাদা ভাইৰ নিচিনা নিজৰ কৰ্মী যিসকলে নাখাই নলয় নিজৰ কাৰণে কাম কৰি থাকে ইমান কষ্ট কৰি সেই মানুহবিলাকক নিজৰ মানুহবিলাকক যদি সি ক'ব পাৰে যে আগতেতো হয়তো লাঠি চাঠি থকা সময়ত অলপ বেলেগ পৰিৱেশ আছিলে এতিয়াতো শান্তি আহি গ'ল সেইবিলাকতো আৰু নোৱাৰে সেইকাৰণে তেখেতে ডাইৰেক্ট ৱাৰ্ণিং দি দিলে যে জিকিব নোৱাৰিলে মানে চেণ্ডেল মালা দিব সিদিনাৰ পৰা আপুনি চাওক বিপিএফৰ পৰা কিমান মানুহ ওলাই বেলেগ দলত গৈছে সিদিনাৰ পৰা মই চাই আছোঁ যে তেখেতৰ দলৰ মানুহ এতিয়া লাহে লাহে দল এৰি পলাই গৈছে তেখেতে এই কথাটো কৈ ক্ষমাও খোজা নাই নিজৰ দলৰ মানুহবিলাকৰ ওচৰত আমাকতো ৰাজনীতি কৰাৰ কাৰণে এইবিলাক কথা কোৱা বাদ দিয়ক আমি নিজৰ নেতা কৰ্মী আমাৰ একদম তৃণমূল পৰ্যায়ৰ ৱাৰ্কাৰবিলাককো আমি বহুত মৰম কৰোঁ বহুত ৰেচপেক্ট কৰোঁ আমি দাদা ভাই বুলি সন্মান কৰোঁ সদায় ইয়াত আমাৰ এই দাদা আছে বহুত বছৰৰ পৰা কাম কৰি আছে আমাৰ কোমল সিং দা আছে আমি এটা সংস্কৃতি লৈ পেলাই এটা সংস্কাৰ লৈ পেলাই কাম কৰিছোঁ তেখেতৰ কথাবিলাকতো আৰু মই এটাহে উদাহৰণ দিছোঁ আৰুতো বহুত আছে।